खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं दिनै क'क्राझार आरएनबि रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायनि सायाव हेंथा खालामनानै बनसु आफादा क'क्राझार चिल्ड्रेन पार्कआव खुद्रिसारनाय हाबाफारि लादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बनसु आफादा क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो मोनसे गोसोखां बिलाइबो गथायदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं दिनै क'क्राझार आरएनबि सरकारि देहा फाहामसालिनि अपारेशन थियेटारखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव बोस्लायनो नागिरनायनि सायाव क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि मानगोनां गजन मोसाहारि बिथाङा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'नि सायाव गोख्रों बिबुंथि होदों। मख'नो गोनांदि बिथाङा बुंदों दि रुपनाथ ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बोख्लायनानै प्रमद बर'आ गावनि मुसुखाखौसो लागायनो हासिगौ होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। लोगोसे इउपिपिएलनि आबुं मुङा उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावो। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि प्रमद बर'आ माथो पिअल पास होनना बुंथिबावो। थामथि रादाबाव दं गोबां बिबांनि गान्जा हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम पुलिसनि गोख्रों सोद्रोमानि गेजेरजों गुवाहाटीनि खानाफारियाव नागालेण्डनिफ्राय लानानै फैनाय गंसे ट्राकनिफ्राय गासै 320 केजि गान्जा हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दानि बाजाराव बेनि बेसेना 2 कौटि रांनि जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे फालांगियाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसआ हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं दिनै दिसपुर पुलिसआ एटिएम कार्डजों थगायनानै मालायनि रांखौ सिखाव महरै बख'खोमाग्रा मोनसे दुथांफोरनि दलखौ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरा फारियै रेहमान एबा रुकि, आमिनुल हक एबा आमिन, हानिफुर रेहमान आरो शहीदुल इस्लाम होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रादि बे दुथां हानजाफ्रा बांसिन बोराय बुरै मानसिफोरखौ मदद होनायनि मुङै गुबुन एटिएम कार्डजों सोलायखोमानानै गोबां लाख लाख रां खामायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिसपुर थानायाव बिसोरनि मुङै 12था केस रेजिस्टार खालामनाय दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।